हेल' लोगोफोर, नेचार पाब्लिकेसन इउटुब चेनेलाव साफ्रोमखौबो बरायना लाग्रोबाय। दा बे समाव नोंथांमोननि सिगाङाव मोनबा गेदेरथार ब्रेकिं निउसफोर होनो लानाय जादों। दा बेवहाय नुनो मोननाय जागोन 20 सेप्तेम्बर दिनै। दा बेयाव आसाम पुलिसनि साब इन्सपेक्टरनि जानो गोनां रिटेन एग्जामा दिनै केन्सेल जाबाय होनदों। अदेबानि खौरांनि बादिब्ला लिरफुबाय थानाय समावनो आनजादनि जेनाखि सोंथि बिदाय बा कुइसन पेपार बियो लिक जादों होनदों। बेखौ ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय नुनो मोन्दों आरो लोगो लोगोनो खायफाया लिरहांदोंमोन, खायफाया लिरगासिनो दङमोन आरो खायफाया लिरनो हाबहांदोंमोन। दा बेफोरबायदि समावनो खौराङा थाबैनो फैनायनि गेजेरजोंहाय बिथांमोना आनजादखौ केन्सेल खालामनानै होनो गोनां जाबाय होनदों। दा बेबायदि जाथाया दिनैनि मोनसे गोदान खोथा नङा। दा बेयो मोनफ्रोमबो एग्जामावनो बेबायदि जायो बुंजासै आसामनि मोनफ्रोमबो एग्जामाव। दा बेखायनो जोंनाव गोबांथार सोंथि सिखारदों जे आसाम सरकारा बेनि बागै मा राहा लागोन एबा मा राहा लाबोगासिनो दङ, जों नुगासिनो दङ। आरो बेखौ सोर लिक खालामखो, दा बेखौबो जोङो सोंथि खालामनो हायो। आरो फरायसाफोरा बिब्दिजों बोरै साख्रि मोनगोन, बेबायदि नंखाय आनजादनिफ्राय जों माब्ला उदां जानो हागोन, दा बे सोंथिफोरा जोंनाव सिखारो आरोखि। आरो दा बे सोंथि सिखारनायनि फिननायफोरखौ जों गावबा गावनो साननानै नायनो गोनां जानानै फैबाय। बेखायनो दिनैनि बे आनजादनि केन्सेल जानायनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव आंबो बेखौ बुंनो नागिरदों जे जोङो आनजाद होनायनि सिगां जों गोबां बार सानग्रोनो गोनां जानानै फैबाय। नाथाय बेफोर गासैबो डिपेन्ड खालामदों सरकारनि सायाव। मानो होनबा सरकारा जुदि लेहेमबा बेबायदिनो जाखागोन। सरकारा गोख्रोंबासो जोङो मोजां गासैखौबो जेरावबो मोजाङै मोजां आनजाद होनो हानाय जागोन। दा बेबायदिजों साख्रिनि जेंनाया बोरै जोबगोन, बेखार जेंनाया बोरै जोबगोन, मालाबाबो जोबा। बेखायनो जोङो सरकारखौ नारसिननांगोन आरो सरकारखौ नारसिननो हायैयाथ' जोंनि गोजाननि खोथा। बेखायनो बेसिकेलि बांसिन गावबागावनि खामानि मावनानै जानाय आखाइनि सेल्फ सार्भिसमेन खालामनायनि लामा लानाया जोंना बांसिन प्रयजन जानानै फैबाय। दा बेनिफ्राय नुनो मोनगोन चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा पुलिस थानानि सिंनि दै गोदै गामिनि हायना बसुमतारिया गावखौ फोजोबना लादों होनदों। आरो बिथाङा 8 थाखोआवल' फरायोमोन होनना खौरां बेयाव नुनो मोननाय जादों। दा गावखौ फोजोबना लानायखौनो बयबो जोबथा खामानि होननानै साननानै लानायखौ जों नुगासिनो दङ। नाथाय बियो जोबोद गिदिर गोरोन्थि। मानो होनबा बयनावबो दुखु दाहाया थायो। गोबाङानो बयनिबो सुबुंनावनो बा साफ्रोम सुबुंनावनो बे जाखायो। दा बे मानसिनि मोनसे पार्टखा। बेखायनो जेलाना बेबायदि जायो, डिप्रेसन जायो, गोसो बायनाय जायो। दा गोसो बायनाय जायोबा डिप्रेसनखौ मारै खारहोनो, बिनि थाखाय जोंनाव गोबां लामाफोरबो दंसै। दा बेखायनो आं सानदों साफ्रोमबो जों बेबायदि गावखौ फोजोबना लानायखौ लामा लायालासेनो डिप्रेसननि समावहाय रंजा खुसि थानाय, लोगोजों थानाय, गासैखौबो बिथिंनिफ्राय बेखौ बुथुमनानै लानाया जोबोद मोजां जानानै फैबाय। आरो बांद्राय हारसिङैनो गावखौनो डिप्रेसनाव दंथारो होननानै सानोबा बेयाव दा डक्टरनिफ्राय फाहामनायनि बेबस्थाबो जाबाय। बेखायनो जोङो बा साफ्रोमबो सुबुङा बेबायदि हाबाखौ मावनायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां। दा बेनिफ्राय आरो दंबावो, नोंथांमोना नुनो मोननाय जादों बर' लाइमोन लिरगिरि गौथुम, बयबो खोनाबाय जानो हागौ। आरो बियो बावैसो बोसोरनै बोसोरथामसो सिगाङावसो दाजादोंमोन। दा बेनिनो सासे गोख्रों मावथि बिथां नलित बर'आ आरो रुंसारि जालायबाय होनदों दिनैहाय। बिथाङा मोब्लिब बोथाबजानानै थैदों होनदों। दा बिथांखौ पाठसालानि मोनदों। बिथांनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैयो, बेनि थाखाय आर'ज गाबनाय जाबाय। दा बोसोरानो गाज्रि, साफ्रोमबो बयनिबो खुगायाव बेखौनो नुगासिनोखा। सानफ्रोमबो माने मोनसेबो मोजां खौराङानो फैया होनजासै। बिनिफ्राय नुनो मोननाय जागोन आरोबाव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दारागावनि दिरिं दैसा सेराव थांनाय हराव सिनाय मोनै सासे सुबुंनि गोथै देहा मोनदों होनदों। आरो खौरांनि बादिब्ला बेखौ 40 बोसोर बैसो जाबायमोन होनदों। आरो मानसिखौ जिहेतु सिनायाखै, बेखायनो सोरबा सिनायो खोमा होननानै खिन्थानानै होदों पुलिस बिफाना। गोसोम गाबनि होनदों, गेन्जि गुफुर निला गामसा गाननाय बे, नाथाय दासिम सिनायनो हानाय जाथ'वाखै होनदों। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन बक्क'नि नदियापारायाव गिलु बालु जाथाय। दा बेवहाय नुनो मोनदों खौरांनि बादिब्ला गंसे वागनार गारिया रेल लाइन क्रस खालामनो थांगासिनो दंमोन, नाथाय बेयावनो रेलजों मोगा मोगि जानांदों। नोंथांमोना सावगारियाव नुनो मोननाय जादों। आरो गारि सिङाव थानाय 3 सुबुङा जिउ गोमाबाय होनदों। बेनिनो 2 आइजो, सासेया हौवा होनदोंमोन। आरोबाव सासे बिथांमोननि फेमिलि थांदोंमोन बिथांमोना। दा बिथांमोननिनो आरोबाव सासे उन्दै गथ'साया गोब्राब जोखोम जाना दं होनदों। दा बिथांखौ देहा फाहामसालियाव थिसननानै दङ होनदों आरो। दा बेखिनिमोन नोंथांमोननि गेजेराव। गुबुन गुबुन खौरांखौ उननि समाव लाबोनानै होफैगोन। एसेनोसै, गोजोन्थों।